Hello logoफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो बियो जाहैबाय आइरिबरनि दलां गोदान आइपवालि आरो दुमब्रु नायनि जायगानि आरो बे दलाङा कमप्लिट जाथ'वाखै जाहां बारा गोबाव नांलिया एसेल'सै आरो कमप्लिट जाजोबनो दायो आङो ओरैहाय साइडजों फैनानै नायफैबाय आरो माबायदि जागासिनो मोननैल'सै होननानै मिथिदों गोजौनि सात खाबावनांगौ दङ होननानै खोनानो मोन्दों आरो साइडनि दंबाव आरो सिगांनि आरो उननि बेफोर जोबबानो गोजौजों थांलाय फैलाय खालामनो हासिगोन आरो बेलासिफ्राव बिराद मोजां बेरायनो फट' लानो जायगाया दैयाथ' दाख्लै दैज्लां समाव बेयो बिराद लोमजोबदोंमोन आरो एसेबां गिदिरमोन नावानो सालायजायाखै बेजोंहाय जेसिबि दंनो बेखौ खोथेगासिनो बेखौ माने खोथेनानै फिसाल' बानायसिगोन आरो बेखौ माने उसुबिदा जाबाय बारनोहाय थांलाय फैलाय गारि बारस'नो बेनिखायनो बेखौ होथेदों आरो नुहुरदों जानांगौ नोंथांमोना हनै बेनो बिराद खस्थ' जायो दैज्लां समावहाय बेजों बारनो दालां हाबासो माने मोजां जासिगोन आरो थांलाय फैलाय लास'नो थाखाय नोंथांमोना नुदों जानांगौ माबायदि खस्थ' Exam harus kena